फैगासिनोखा लामायाव ओमफ्राय नोंहालाय मायाव मा नों पार्टि फैनांगौ जाखोब्रा गलि लानो गोसो गैगोना गैला नोंसोरहा गलि लानो गोसो गैगोना गैला बिफाया बोजों बिमाया बोजों फिसालाया बोजों हनै आंहाथ' न'निनो ना माइ हाहैनो ना ओंखाम गोरलैनि माबा जौ सावनो खर'खौनो गुदुं मोनजोब्बाय आङो मासे गाज्रि जाखोथाय बिसोरो गासिबो आंखौ मिलायनानै खर' जाजोबनो सानथारदों नामा नोंसोरो हो आंखौ मिलायनानै खर' जाजोबनो सानथारदों थांनाय देवरि बेराखौबो लेंहरबावनांगौ आंहा गोख्रै न'आव फै न' नेनाय आबै दसे गेलेबावनो खोमालै थांथ'वालै जोङो बबेयाव एन्जर खारगोना खाराखै हो फुंनिफ्रायनो जेबो जायाखै ना माबा माबि जादों हो गोख्रै न' नेना फै नै जाबिलाय मालाय हनै बैहाय माबाथिं क्लासरुम सिङाव मालाय सना मोना फट'सो खेबलायगासिनो ओमफ्राय नोङो जाम्बि बिनो हस्टेलनि रुम सिङाव बेफोरबायदि जिरायनानै थाबाय थानोसै जाम्बिनि थौदो बिनिफ्राय थाबनो मा नोंसोरो फट' खेबलायना थादों आरो बे सनाखौबो मा खालामनोसो सानबाय आङो बारानिफ्राय बारा जाथारबायना बियो माबा मोनसे खालामथारनांसिगोन आङो माबा मोनसे खालामाबा जाथारनाय नंला नङाब्ला थाङै आंनि थोरसिनि ओंखामखौसो सेनानै जाहैगोनहा बियो फाग्लिया मा गथ' खेबनाय मादों जादों बिसोरो मासे गाज्रि जाखाय बे सनाया मा खालामबावनोथाय आङो आयु थाङै माथो आंनि थोरसि लेखाखौसो सेनोसै जानो नागिरदोंहाय बियो सेंग्राफ्राबो जोंखौ बै गादाखौ नायसनथारो नामा बाल थफा सिख्लाफोरखौ गोसोथोग्रा जाबाय नामा र' जानाय नंला माबा मोनसे खालामथारनानैबाबो आंनि साथिं लाबोफिननो नांगोन बे राजाखौ जानाय नङा राजाया आंनिल'खाथार जानाय नङा बे आंनि समायना महरखौनो लानानै हाथियार बायदि बाहायनानै आङो राजाखौ आंनि साथिं लाबोफिनथारनांगोन नङाब्ला जानाय नंला हाथरखि बाब्रे नोंबो फट' खेबग्रासो जालायलायनानै दंथारो आरो बेवहाय आंखौबा खोन्थाहराखै मा जादों मा जायाखै मासे गाज्रि बाल नोंबो मासे गाज्रि खमसेखौथ' आंनो खोन्थाहरनांगौ ना बिसोर फट' खेबलायगासिनो होननानै माथो खामनाय मोनामजोबथारबायलै माथो दाउ खामनाय मोनामथारदोंलै ओइ हाथरखि जागोन ना जायाखैब्रा दासिमबो बालायलांबायलै जोङो जाबाय थौदो बैहाय जिरायनानै नायनोसै साथामबो ओंखारलायनानै आंखौ इगनर मारिलायनानै थांदों आरो ओरैबायदि खाथारखा र' नायथारगोन आङो माबायदि सानबेसे आंखौ बेफोरबायदि इगनर खालामबाय थायो नैबे गलाबसिखौ नै बिथिंजाय बेहाय दैसो होनांसिगौमोन नामालै दैखौ खम जानाय बायदि मोनबाय आं नै बिथिंलाय मानो दै होबावनांगौ जाखोब्रा जाखानाय इउरिया एसे होदेरनोसै थाब देरनायनि फाग्ला होन नों आंथ' नेचारेलसो खालामनो सानदोंमोनलै ओमफ्राय मा बे इउरिया होनाय मैगंखौ जानानै मानसिफ्रा माबा मोनसे जाबायबायबा लास्टआव गन्डगल जानाय नङाथ' थै नोंना बिगुर बांद्राय सानथारोलै नोङो बेफोरबायदि एसे होआबालाय माब्रैथो माला गोख्रै देनांगौ जाखोब्रा लास्टआव गदाय जायोब्लालाय बबेनिफ्राय थाखा फैनांगौ जाखो जेसेनो गिबि दिहुनाय एसेनो थाखा फैयोब्रा खोनाबायना आरो बैथिं बेसर फोबावनांगौसोमोन जोंना मिथिबायना बेसरखौ फोनानै फानहैनांगौ खावसे रोजा फोनानै खावसेखौ फुनानै फानसै खावसेखौ थाव फेरेदनानै माबानोसैब्रा थावबा बिराद गोगोम दामना फाग्ला आयौ बथलसे बायनो थांबानो माथो खर'आनो गुदुं जालायनानै फैयो माथोलै नंनायालाय नंगौब्रा बेखौनो सानदों फाग्ला नोंनाथ'बा मालाय बिखुनजो दंबालाय आंनाथ' राव गैयालै मिथिबायना एकदम हिनजावखौनो फिसिनो हालासो मोनथारबाय आङो बाराबा एखे नोंहाथ' मालाय फिसिनो हाया मोनबाथाय बिखुनजोनाव थिनहरफिननो हागोनलै आंहाथ' सोरनाव थिनहरनोलै आरो नोंनाथ' लेथा गैबावोसो आंनाथ' एमाव माबा मोनथिंबाय थाबो लेथा दंबावोना मा जाखोलै बे सयथिबो आरो जोंना मोनथिखौथ' मोनथिखायोना एमाव माबासो सयथिबो एमाव नांदेरनायसो हरावसो गाखोनानै जिरायनो नागिरखायो सयथिबो जाला मोनथारबायलै आङो हाबा जाखांनानै सयथिबो साला बे सैमाफ्राबो मानो हमनानै हाबा होनांगौब्रा आंखौ मानो हमनानै हाबा होनांगौ आं रेडियानो गैखाथारामोन दाना खम खस्थ' मोनबाय बाला गावस्राथ' हाबायाव अमायै मोनजाबाय बिसोरो दाना थाङै आंहा नै थैदो बेसेबा खस्थ'नो बिराद जाला मोनबायलै आङो सयथिबो गासिनोफ्रा नोंसोरो ना हाबा जानायजोंल' रायलायजायोब्रा आं सेंग्रा मानसिखौ आंजों रायलायनो नामाब्रा नोंसोरलाय आंबो हाबा जानोसोलाय
हाबा जानोनो बिथाङा हाबा जानोनो फाग्ला हाबा जानो ओंखारदों नै नाहरलाय नै बेखौबो बालाबारियाव आगान होनोसै नामा मा बालाबारियाव आगान होलाबायनांगौ जाखोब्रा हाबा जानायालाय हाबा जानो लुबैबायब्रा आंबो नोंसोरो साला हाबा जानायजोंल' रायलायोना रायखुमा खालामोना आंखौ ओंखायनो आंबो हाबा जानोसैब्रा बिगुरना खलथायासो गरम जाखो ना माखोलै हो खलथायासो गरम जाखो ना माखो ना खलथायावसो जुजाय जाजोबखो हो फाग्ला बोरो नोंना हो खानाय गोलाव बोरो खानाय गोलाव गैयाबालाय माब्रै हाबा जानोब्रा नोंलाय हो बे फाग्लानो उखुन्दैखौनो सासे नागिरनो सिनायसिगोन खोनाबायना उखुन्दै नङाबा जाखाला बे फाग्लाया गोसथोनोबो रोङा नालायथोब्रा मुला फाग्ला टाउनाव थाहैनायाव गोसथोनानै सासेसो लाबोबानो जायो नोङो फाग्ला गोसथोनोबो रोङा जोंना मुलायाखै गोसथोनो रोङा जागोनलै बियो हो जोंना मुलायाखै गोसथोनो रोङा जागोन बे जुगावखै सोरबा गोसथोनो रोङै थाफेरगोन हो बे जुगावखै सोरबा गोसथोनो रोङै थाफैगोन मालाय हनै बोराय बुरै हाबा जाखांनायफ्रानो गोसथो खारलागासिनो आरो बेवहाय मारै गोसथोनो रोङा जानांगौ जाखोलै आं हले फोथायनो हाथ्रा गोसथोनो रोङै हिनजावफोरखौ नुबाय मिनिस्लु जालायगासिनो दंखायो बे सोरबा मारै उखुन्दै नोंथां दिनै माथो बेसेबां गोबावनि उनावसो फैफेरा जोंनाव फैथारबायलै ना नोंना जियाव सानानै दोननायाव मै फालांगिफ्रा नाङाखै नामा दासिमबो हो बेनोथ'लै फुजारि नोंथां बेफोरबायदिनो होनायानो जाहैबाय खबरा माथो खालामबावनोसो मोनबायलै आङो बाबरे माथो बांसिनानो गोसथोनाय गोनांखा मानाय गोनांखा सोरखौ जरा लागायनानै होबावनोसो सानबाय आङो ओरैबायदि जाबायना बे मडार्न जुग ना मा होनो बेवहाय मालाय हनै फेसबुकजोंनो गोसथोलायजोबोनो आरो सोरखौ जरा लागायनानै होबावनो माथो हनै मालाय हाबा जाखांनाय हौवाफोरनाबो गार्लफ्रेन्ड थायोनो आरो हाबा जाखांनाय हिनजावफोरनाबो बयफ्रेन्ड थायोनो माथो खालामबावनो जुगानो बेलथायलांसिगोन बायदिसो मोनबाय आङो गैला बे मडार्न जुगाव जोंहा हिनजाव देवानिफोरा खि गैला उखुन्दै नोंहाबो बेवहायसो दंलायथारो आरो हाबाब फुजारि नोंथां दौरिमानखौ नोङो बाथायावसो लालायलायनानै फैबाय होनब्ला औहाय बिदिनो लानानै फैबाय आङो माथो उफायबाव ओरैजाय खारहां न'आवबो हारसिं नालायथो बाल बिहामजोआबो हनै मालाय दखान हैदों ओमफ्राय फिसालायाबो दुब्लियाव दङ फिसौलाखौसो जेने थेने न' नायनो गारबोबाय आङो बेवहायनो मा खालामगोन मा खालामा हनै गय बाथाखौनो लानानै फैफ्लांबाय आङो बेखौनो लाखिदो जेबो नंला दे हा मानिथो गय बाथा लालायलायनानै फैनाय जाखो नोंहालाय फुजारि माथो होनबावनो आरो नै जोंहा ओंखाम गोरलै जानो नागिरदों बिनिनो फुजा होनो लेंफैदों आङो फुजारि बिथांखौ फाग्ला बिगुरा ओंखामखौ मा सिगाङाव जाखोब्रा आंलाय बोरै नेबाय थानो हानांगौ जाखोलै आयै आंनाबो उदैया एन्जर खाजर जाबाय माथो थिनथाल न'आसो आराम जानानै दंलै बेवहाय दैबो गांबायलै माथो बेखौनो ग्रद ग्रद रोंसै नामालै गान्दला बे माबायदि ओंख्रि संदोंब्रा थावानो माथो एखेबारे जाथाराखै बेफोरबायदि ओंखाम संनो जायोलै सोरबा बा बिगुरा डाइलग होनो फैदोंना नोङो बेवहाय थावा होनानै साला जाजोबनानै थोरसिखौनो हनैबा सोलास्लिमजोबलायलायनानै लानानै फैदों बिबै संनायखौ आंहाबो जाहैनांसिगौलै उदैया बोरैबा मोनजोबथारबाय आंहा थोरसिखौ मानो गारनांगौब्रा आबैया नोंसिना बिराद रागा जोंबायलै सुनानै दोनैखा नङाबा हले खोथाया गाज्रिसो जागोन बायदि मोनबायलां
आयै आंहा न'आवबो जि खामानि दंमोनहाय मारैबा मोनजोब्बायहाय आङो गोमोसै मा खालामनाया मोजां जागोनथाय आइयाथ' हास्लाबथारासैहाय बे हारसिं बे आयु फाग्लि न'आवलाय मानि खामानि जाखोबा नोंस्रालाय माबाहाय ओंखाम गोरलै जानो नागिरदों जगार माबा खालामनांगौमोन दा थांनानैसो मोनाबिलियावसो खालामहैनोसै नामाथाय आङो बिदिनो खालामहैदो नङाबालाय रागा जोंजागोनहाय सयथिबो कालिचरन दाउलाया फैलायबाय हो आइ दाउला नोंखौ मा खालामनानै जाबावनोसो मोनबाय आङो आसरितसो आरो गन्दाव खालामनानै खर'खौ गुदुं खालामनानै गालांखानाङा खोनाबायना नङालै बाजै आं माबा मोनसे खोथासो होननो फैदोंमोनलै माब्रै जागायजेननो बेखौ लामाखौनो मोनाखैलै आङो नोंफोरबायदिया लामा मोननो नायै मा खोथा लानानै फैदोंखो नोङो मा खोथा लानानै फैदों जायाफ्रा माबारखौ समय गैयाहाय जोंहा कास्टमार थानायाव नोंनि थाखायनो कास्टमार खालामजोबो जोंना खोनाबायना माबालै आंना अनजालिया बाजै आंना अनजालिया आंखौ गोदै रावजों माबा माबि होननानै नेवसिलांबायलै आरो आङो नेवसिनायखौ आङो माब्रै आंनि खाथियाव लाबोफिननो हागोन बेनि माबासो लानो फैदोंमोनलै एसे रोङाहायबा आङो बेफोरबायदिखौ फोरोंलायाना नायगोन आं र' नोंखौ